मा होनदों नोंसोर आंखौ भाइरेल जादो नोंबो नो औ जागोनथ' आरो नोंसोर नायथाराबालाय जाखानांखागोन ना घन्टाफोर नोंसोर नाया नालाय भाइरेल जायो बिसोर भाइरेल जानोनानै जादों आरो भाइरेल खालामग्राफोरा नै हासिबखौ नायखा नोंसिनि थाखायनो भाइरेल जाग्रा जाबाय। हेलौ एभ्रिवान माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव मा बाथ्रा बुंगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। आखायाव हासिब लादों दिनै आं एसे जावला जावसि जावनि आं गोबाङानो भाइरेल मोनबाथाय बिराद भाइरेल खालामला बायोना आं दिनै गुबै बाथ्राफोरखौ फंनैसो बुंनि। जाय मानसिया भाइरेल जादों मानो जायो मानो भाइरेल जादों मानो बारे बारे जाबाय थादों नोंथांमोना सानना नायदों ना? ओरैबायदि मानसि ओंखारबाय ओरैबायदि माइन्डआव सेट जाना फैग्रा जाबाय आजिखालि मानसिफोरनाव इउटुबारफोरनाव इउटुबारानो जा इउटुबार नङियानो जा बैसोरो मानो भाइरेल जायो बिसोरो भाइरेल जानोनानै जादों आरो भाइरेल खालामग्राफोरा नै हासिबखौ नायखा नोंसिनि थाखायनो भाइरेल जाग्रा जाबाय। नोंथांमोननो भिडिअनि प्रुफबो होगोन आं नोंथांमोननो भिडिअखौ नायलांबाय था मानो भाइरेल जाया जानो सासे इउटुबारनाव भिउसआनो फैलाबा राङानो हाबबांलाब्ला साबसक्राइबारानो बारायलाब्ला फेमासखौनो जानो हालाब्ला भाइरेल जानोथ' सानखागोन ना। मोनसे भिडिअ भाइरेल जानाय लोगो लोगो नोंसोर इउटुब चेनेल खुलिनानै इउटुबनि सोमोन्दै मिन्थिया इउटुब चेनेल खुलिनानै फैसा मोनगोन साबसक्राइबार बारायगोन भिउस बारायगोन होननानै सोरनिबा भाइरेल मोनबानो होलाबायो साना हौवानो जयला जयथा नोंसोरनि थाखायनो बे साबसक्राइबार बारायै बे फैसा खामायनो हायै सिख्लाफ्रा आइजोफ्रा भाइरेल जानो सानग्रा जाबाय। नोंसोर मोजांखौबो शेयार खालामब्रा मोजांखौबो शेयार खालाम नोंसोरो सोरबा सासेया नै दिनै जोंहा खोथिया फुदों होननानै जुदि ब्लग भिडिअ लाबोयोब्ला बेखौबो नोंसोर भाइरेल खालाम। गाज्रि भिडिअबाथाय माथो 1 सेकेन्डखौनो नाङा नोंसोरलाय मोजां भिडिअखौथ' बाब शेयार खालामनो है लाइकबो खालामबावनाय नङा। सोरबा दैदेनगिरि सोरबा गेदेर सुबुङा भाखन होयोब्ला एबा बिबुंथि होयोब्लाथ' बेफोराव नायनायखौ बादान दोन लाइकबो होलांनाय नङा। भाइरेल मोनबाथ' बाब गाव गावनि जिथिया भाइरेल जागोन होमबासो मालायनि बाथाय वाह मा होनो आच्छा बे बाथ्राखौ आं मानो बुंदों बे बाथ्राखौ आं सिगांनिफ्रायनो सानबोदों जे मानो भाइरेल जाबाय थादों खायफा माने फेमास जानोबो आजिखालिथ' नाय सासे सिख्लाया भाइरेल जानायनि उनाव इउटुब चेनेल खुलिनाय एबा इउटुबारा बेसेबां साबसक्राइबार बारायदों बेसेबां भिउस बारायदों बेखौ गोबां नुगासिनो दङ। दा बेफोरबायदि सासे मानसिया भाइरेल जानानै जुदि लाख लाख साबसक्राइबार मोनोब्ला लाख लाख भिउस मोनोब्ला मिलियन मिलियन भिउस मोनोब्ला गोबां इउटुबनिफ्राय रां मोनोब्ला बेफोरबायदिथ' भाइरेल जानो सानखागोन ना। मोजांखौ भाइरेल खालाम। दानि जुगाव सोरखौबा भाइरेल खालामनानै मोजां लामायाव लाबोनि भाइरेल जानानै माने मोजां लामायाव फैदों बेखौ साननो नाङा। भाइरेल जानो जि सानदों जायफोरा बेफोरबायदिनो बुंजानो गोनां जाबाय। सोरबाथ' जानो होनना जायाखै थेवबो आं बुंदोंसो आंनि साननाय आरो गोबाङानो बुंदों नोंथांमोना कमेन्टखौबो नुनो मोनगोन आरो भिडिअबो दं आंनाव नोंथांमोननो खिन्थागोन। दा खोथाया बेनो जोंनिबो गोबां भुल दङ भाइरेल खालामग्रा गोबां दङ बैसोरनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बर' समाजाबो गाज्रि बरनामाव मोनगासिनो दङ। दा सोरबाया सानलायगोन फान्थावस्रिनि जाना बुंबायलै फान्थावस्रिखौ सापर्ट होबायलै बिरादनो होननानै फान्थावस्रिनि खोथाखौलाय माथो बुंनो ना गावबा गावनि लाइफखौ साननांगौ सिख्लाफ्रा एबा हिनजाव माहारिया गोसोआव लाखि हिनजाव मानसियासो बरनाम जायो हौवा मानसिया बरनाम जाया। हिनजाव मानसिया मोनसे गाज्रि बरनाम मोनोब्ला बे थैजासिम थागोन
सासे सिख्लाया बरनाम जायोब्ला एबा दावराव दावसि जायोब्ला मिथिनानै ला जिन्दगी फिसायनि न'खराव सोरजों मोजां मोनजागोन न'खरावनो मोजां मोनजागोन ना गामियावनो मोजां बुंजागोन ना फिसायजोंनो मोजां मोनजागोन ओंखायनो सानै हयै आगान सुर सासे सिख्लाया सासे हौवाजों बेसेबांबा गोजान लामासिम हान्थिनानै फैबाय हर जाबाय बेफोरबायदि लोगो लाङालासिनो हराव हमजाबाय बे सोरनि गोरोन्थि गाव गावनि गोरोन्थि नङा होमबा बेफोरखौ आं मा बुंनो दा नोंथांमोना आं बेखौनो बुंदों सिख्लाफ्रा गावबा गावनि लाइफखौ सान सासे हौवाजों हरनि समाव बेबो हर थौबाय हरनि समाव बबेयावबा गारिया लाखिनानै थायोब्ला मोजाङानो ना गाज्रियानो बेखौ सोर मोनथिनो बेफोरबायदि हमजालाबायनानै बुजालाबायना दुब दाब बुजानानै बुथार जानायबो दंलै बुथार जादोंबो नोंसोर गिनोबो रोङा गिनांगौ आरो बेफोरबायदि सिख्ला मानसिखौ बबेयाव थांदों बबेयाव थाङाखै सोरजों थांदों सोरजों थाङाखै हराव बबेयाव दं सोर दं लोगोजों दंना सोरबा सेंग्राजों दं सोरबा हौवाजों दं बेफोरखौ उदिस लानांगौ न'खरनि मानसिफ्रा न'खरनि सोद्रोमाफ्रा अखा हाखाना खफ्रिदोंबा जाया नङा होमबा आं दिनै सोरखौ मा बुंनो दा आंखौ लोंदो होननानै सानलायगोन आं माने जावनो होननाबो जावबाबो डाइरेक्ट जावबा सोरबाया सानो दानो केस होजालायगोन आंहाबो ओरैबा केस होयो नाय भाइरेल जानानै फेमास जायोब्ला उनाव केस होफ्लानो हागौ केस होनानै गावनि दायखौ एरायनो हागौ इदिटसोमोन बुंजागोन आरो जायफोरा भाइरेल खालामदों भाइरेल खालामो बिसोरो जिबायदि गाज्रि राव बाहायो सोरखौबा हमबायब्ला भाइरेल खालामनायनि अनगायै समाज दं बर' समाज दं गामि दं नङा होमबा बर'नि आफादफोर दं बेयाव आफादफोरनो गथायनानै नायबिजिरनो हो आरो बेफोरखौ नायबिजिरनो होआब्लाबो पुलिसनो गथाय नङा होमबा बुनो गोनांबो गैया बुनाङाबो आजिखालि आरो माथो बुंबावनो नङा होमबा आं बाराखौ बुंला नेक्स्टआव बुंबावनोसै दिनै एसेनोसै नोंथांमोना गाज्रि भिडिअ मोनबानो भाइरेल खालामलाबायनो नाङा गामिनिबो न'खरनिबो समाजनिबो मान सनमान थाङो सोरबाया हाखराव खनसे गाब्र'दोंब्ला बेखौ निमाहा नांगौ जि जाबाय माने बारे बारे जानो नाङा होननानैसो जों बुजायनांगौ आरो मानसिफ्रा गोबाङानो माने गाज्रि भिडिअ गाज्रि राव बुंनानै भिडिअ बानायो नोंथांमोना गाज्रि राव बाहायनानै भिडिअ बानायनो नाङा नोंथांमोना जानो हागौ हाग्रायाव थांनानै भिडिअ बानायो बबेयावबा रावबो गैयि समाव भिडिअ बानायो रावबो खोनायियाव नङा होमबा न' सिङाव जेनेबा रुम सिङाव दरजा फांथेना भिडिअ बानायो नोंथांमोननि राव भिडिअ बानायनाय समावथ' रावबो खोनाया खिन्थु भिडिअखौ नोंसोरो माने ससियेल मिडिया एबा फेसबुक इउटुब जियानो जा आरोना बे ससियेल प्लेटफर्माव होयो दा गोबाङानो न'खरैबो नायो उन्दै गेदेर नायो नङा होमबा इयुन जेनेरेसनखौ जों साननांगोन जिमानानो गाज्रि बारहावा बारबोआ मानो जों बेखौ मोजां बारहावा बारहोनो थाखाय नाजानांगोन मोजां भिडिअ लाबो सोरबाया भाइरेल जादोंब्ला बिसोरखौ बुजायनो थाङोब्ला नोंथाङा बे भिडिअखौ गाज्रिखौ होलायनो नाङा थाम्बनेल बानायनानै बुं पिक्सारखौ स्क्रिनशट खालामनानै ब्लार खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ बानाय सोरखौबा बुजायनो गोसोबा बुजाय आरो मिथिना लाखा नोंसोरो जायफ्रा इउटुबार जानो सानदों मालायनि भाइरेल मोनब्लानो हासिबजों बुज्रावजोबगोन नोंसोरखौ भाइरेल मोनस्लाब हाया गावबा गावनि इउटुब चेनेलाव होनानै रां खामायनो सानदों साबस्क्राइबार बारायथोनानै होना लायो गाव गावनिया जाबासो मोनगोन र'